खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे जर'खा खौरां आरो बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फेग्रा मुवा बेसाद जाला एबा जौ लोंलिया नंगौ बे बाथ्राखौ जोंनिफ्राय बुंनाय जायाखै बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा एबा गावनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों दि आं दानिया जौ सेरेब लोंलिया बेखायनो हादोरनि जा रां बावजा एबा जा रां बावजा जादों बे रां बावजानि गेजेरजों गोबां मुवा बेसादनि बेसेनफोरखौ बांहोदों आरो माखासे मुवा बेसादफोरखौ खम खालामदों थिग बेबायदिनो बेसेन बांनायनि बेलायाव जौ गुटखा सिगारेट बायदि बायदि बेफोरबायदि फेग्रा मुवानि बेसेनखौ बांहोनाय जादों आरो बेनि गेजेरावनो सोंथि खालामनायाव जौनि बेसेन बांनायनि सोंथि खालामनायाव बे समाव रोखा फोरमायथिदों दि आं जौ सेरेब जेबो लोंलिया बेखायनो जौनि बेसेन बांनायजों आंहा जेबो लोब्बा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों दानिया फैदों बिदिब्ला जौनि बेसेन बांनायजों लोगोसे फेग्रा मुवा बेसादनि सोमोन्दै माबायदि बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि সরকার বাজেট দাখিল করেছে স্টেট গভর্নমেন্ট বাজেট দাখিল করেছে ইয়ার লগত কি সম্পর্ক আমার বিটিসি বাজেট দাখিল হবহে মানে মদৰ দামটো বৃদ্ধি পাইছে বুলি মই মদ নাখায় আজিকালি দাম বেছি হৈছে কমিছে বাঢ়িছে ইয়াৰ লগত মোৰ সম্পৰ্ক নাই মই মদ এৰিছে गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008853286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन